Halo logoफोर, good morning. नै लोगोफोर बियो नायदो नै फिसा ओंखारगासिनो दङ। नै दाउसा फिसा एकदम पियर अरिजिनेल दाउसा फिसा लोगोफोर। नै ओंखारलाजोब्बाय नै नायलाय। ओमफ्राय नैबे लास्टाव दोनदां नै फिसाखौ नैलाय नै बिराद बुरजा दंसै बायबो। नै ओंखारगासिनो नोंथांमोना नांगौबा माबा खालामदो टटेल 1200टा दङ। नैबेबो ओंखारहांबाय नै सफंबा 1200टा दङ गासै। नै स्टेप दंजोबो एकदम गोजौसिन दं नै। ओंखायनो नोंथांमोना सोरबा अर्डार खालामबा एकदम अरिजिनेल लकेल बियो। नोंथांमोना जुदि नांगौबा अर्डार खालामदो आरो नै बहाय दंजोबो नै ओंखारबाय। नायलाय ओंखारबाय नै जा मोजां ओंखारबाय। मैयानिफ्राय स्टार्ट जादों ओंखारनाया। एसेसो नोंथांमोना नांगौबा थाबैनो अर्डार खालामहरदो।